आफादगिरि प्रमजदवारी सार बिथांखौ आङो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायग्रोनाय जाबाय। आफादगिरि BDWAनि आफादगिरि गोजोननाय थाबाय सारनिसिमबो। आरो जोंनि गेजेराव दङ जोंनिनो BDWA आफादनि चिफ एडभाइजार सन्जिब बर' सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। लोगोसे जोंनि गेजेरावनो दङ आलासि सार DJ देवान बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। गाबो जायाखै ना DJ देवान सार गोजोननाय थाबाय सारनिसिमबो। हा मोसागोन एबार मोसागोन ओइ भिडिअ बानायगोन एसे बड'लेण्ड गेस्ट हाउस जानो गोनां फांसन बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो जोंनि गेजेरावनो दंबावो मानगोनां जोंनिनो BDWA आफादनि गाहाय नेहाथारि अमृत बसुमतारी सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। लोगोसे आरो दंबावो जोंनिनो BDWA आफादनि चिफ एडभाइजार सन्जिब बर'नि मिसेस अनजुथा बर' बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। आरो दंबावो जोंनिनो BDWA आफादजों हांख्रायहर जानाय जिरि स्वर्गयारि मेडाम बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायग्रोनाय जाबाय। आरो जोंनि गेजेराव दंबावो आलासि सार नदेश्वर ब्रह्म बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। देबाशिष ब्रह्म बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो जोंनि गेजेराव दंबावो जोंनिनो BDWA आफादनि मानगोनां एकाउन्टेन्ट सन्जय बरगयारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। आखाइ खबना हो रायजोफ्रा इन्टारेस्ट गैया दां देग्लायनि बैसागुआव। गोजोननाय थाबाय। लोगोसे जोंनिनो BDWA आफादनि लेङाइ आफादगिरि जगेन मोसाहारि सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। लोगोसे आरो जोंनि गेजेरावनो आलासि बिथां दंबावो सुकुर सिं बसुमतारी बिथाङा मिडिया बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। लोगोसे जोंनिनो BDWA आफादनि मेन्टेनेन्स मिनिस्रां बसुमतारी मिनिस्रां बर' बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। बिथाङा जोंनि BDWA आफादनि मेन्टेनेन्स। गोजोननाय थाबाय। लोगोसे आरो जोंनि गेजेराव दंबावो BDWA आफादनिनो मिडिया सन्जिब बरगयारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। लोगोसे जोंनि गेजेरावनो दंबावो BDWA आफादनि कालचार सेक्रेटारि बोसोन नार्जारि सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। बोसोन नार्जारि बिथाङा BDWA आफादनि कालचार सेक्रेटारि।
जोंनि गेजेराव दंबावो BBWA आफादनिनो एसिस्टेन्ट कालचार सेक्रेटारि प्रेमजित बसुमतारी सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। प्रेमजित बसुमतारी बिथाङा एसिस्टेन्ट कालचार सेक्रेटारि। लोगोसे आरो दङ जोंनि गेजेरावनो एसिस्टेन्ट एकाउन्ट ट्रेजारार इराग्दाव ब्रह्म बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। दानिया दङ जोंनिनो BBW आफादनि स्पर्ट्स सेक्रेटारि सुनिल बसुमतारी। नोंथाङा स्पर्ट्सनिफ्राय नैबे स्टेज सिङाव फैनांगौ। सुनिल बसुमतारी सार, सुनिल बसुमतारी बिथांनिखौ स्केप खालामबाय। दसे उनाव बिथांनो मान बावगोन। दानिया दङ नेक्स्ट जोंनिनो एसिस्टेन्ट मेन्टेनेन्स सन्जय बर' सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। बेखिनियानो आंनो सिनायथि होनायनि आयदाया बेयावनो थुंगेबाय।